जोंनि मुसलमान माइनरिटि भाइफोरजों जों सावरायगासिनो दङ। जों बिथांमोननो होनदों आयेना थैदों बेलें ब्लकआवहाय नंथ्राबोला। खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैनाय जादों। दिनैनि भिडिअखौहाय आङो जोंनि बर'निनो सासे इन्टेलेक्चुयेल मेलेमजिबि दावराव देख्रेब बिथांनि सोमोन्दै भिडिअखौहाय लानानै फैनाय जाबाय। बिनिनो सिगाङावहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे अडिअ मेथाइखौहाय खोनासंहोनो सानदों। गिबियाव नोंथांमोना नैबे अडिअ मेथाइखौहाय खोनासंब्लानो जाबाय। बेयावहाय मा मेथाइ खनदों बेखौहाय नोंथांमोनाबो एसे मोजाङै गोथौयै खोनासंनानै लाब्लानो जाबाय। फैदो बर'फोर खौसे जादो, फैदो बर'फोर सिगांबोदो, हारिया लुबैबाय खौसेथि, समा थिनबाय खौसे जानो, खौसे जा बर'फोर खौसे जा, खौसे जा बर'फोर खौसे जा। गंमेना नों आदा मैसो भेरा, बाथाबारिनि गंमेना ना मैसो भेरा, जुजिदों मासिनि हाखा खुन्दा, हेगुर हेगुर सौलायलायदों, हेगुर हेगुर सौलायलायदों, हेगुर हेगुर सौलायलायदों, हेगुर हेगुर सौलायलायदों। नंगौ जोङो लोगोसे दावराव देख्रेब आरो बिनिनो बिसालथि होननानै बुंदों बिथां सानैखौहाय जोङो नुनो मोनदों आरो बे मेथाइखौहाय दावराव देख्रेब बिथाङानो सुजुदों होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। दा बे मेथाइखौहाय लानानै दावराव देख्रेब बिथाङा मा रिजायनो सानदों आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि गोसोनि साननायखौहाय फोरमायनानै होनो सानदों। लोगोफोर मेथाइ सुजुग्रा आरो मेथाइ खनग्रा आं बिथांमोनखौहाय गाज्रि मोना आरो बिथांमोननि गोरोन्थिबो गैया। मेथाइ खनग्राया मोजांखौनो खनखादों, जोबोद मिलौदो गारांजों खनदों। नाथाय बे मेथाइखौहाय रिजायनानै जोङो नायोब्ला गारबोनाय बै जे 19-20 बोसोर दा बे थासारिखौसो जोङो बुंनो हायो। दा बै 19-20 बोसोरावहाय 17-20 इयार्सनि गेजेरावहाय दावराव देख्रेबमोन बायदियाबो सासे दैदेनगिरिमोन। दा बिथांमोननि आमोलावनो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि दाङाबाजि दावराव दावसिया जादों। दा बिथाङा मा बुजायनो सानखो? अब्ला जोङो गिदिं गोदा नाहरोब्ला जोङो दावराव देख्रेबमोन बायदि दैदेनगिरिखौनो आसि थुनानै दिन्थिनो गोनां जायो। दा गोरोन्थिखौ गावसिनावसो जोङो नुयो। दा बै समावहाय दावराव देख्रेबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो थाखाय बेहा समाय गैयामोन। जाहोना जाहैबाय बिनि लामाया खुलामोन। दा बिथाङा गावनो नांगौखिनिखौनो बै समावहाय मोनोमोन। बेनिखायनो समाजनि थाखाय बा हारिनि थाखाय, हा हुनि थाखाय, जाथिनि थाखाय बेहा साननो हानाय गोहोआ गैथ'वामोन रायजोफोर। आरो नैबे दोंसे मेथाइनि बाथ्राखौ जोङो मोजाङै रिजायनानै नायोब्ला, बे मेथाइनि मिनिंखौ जोङो साननानै नायोब्ला दिनैनि सोलिबाय थानाय जे राजखान्थि अबस्था बेखौनो जोङो रिजायनो हायो। दिनैबो जोंनि बर'नि गेजेरावहाय खौसे जानो सोरबायदि पार्टिया रोङाखै। दा बेखौहाय जोङो सानहरना नायोब्ला बेखौबो जोङो दावराव देख्रेबखौनो आसि थुनानै दिन्थिनो हायो। जेराव दावराव देख्रेब बिथाङा दिनैसिमबो BPF पार्टिजोंनो दङ। बिथाङा डाइरेक्टलि बुंना लायाखैब्लाबो बिथाङा इनडाइरेक्टलियै BPF पार्टिजोंनो दङ। दिनै BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारासोना रावजोंबो मेलायनो रोङा। बिथाङासोनो गाव हारसिंनो गाद्दि लानानैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय असान्ति रायजो सालायलांनायनि गेजेरजोंहाय दावराव दावसिनि गेजेरजोंब्लाबो दैदेनलांनो नारा नाथा नाजाबाय थानायखौ जोङो नुदों। नंगौना नङा रायजोफोर? दिनै जोङो नुनो मोनदों गसाइगावनि मैयानि जानानै थांनाय 6थि बोसोरसालिया BPFनि जथुम्मायावहाय स्टेजआव गाखोनायजों लोगोसे प्रमद बर' सारखौहाय बिथाङा बखिदों। खोनासंब्लानो जाबाय नंगौना नङा? गुजि फारसे
বিটিআর চুক্তিটো যদি আখৰে আখৰে পালন নহয় তেতিয়াহ'লে প্ৰমোদ বড়োৱে অসমৰ একজন মন্ত্ৰীৰ ঘৰত যাই পেলাই সুইচাইড কৰিম বুলি কৈছে জানে প্ৰমোদ বড়ো বিটিআর চুক্তিটো যদি আখৰে আখৰে পালন নহয় তেতিয়াহ'লে প্ৰমোদ বড়োৱে একজন মিনিষ্টাৰৰ ঘৰত চোতালত যাই পেলাই সুইচাইড কৰিব তাৰমানে 2025 এপ্ৰিল মাহত আজি 8 তাৰিখ না হয় না নহয় জানুৱাৰী 8 এই এপ্ৰিলৰ 8 তাৰিখত 5 বছৰ কমপ্লিট হয় প্ৰমোদ বড়ো 5 বছৰ কমপ্লিট হয় এইকাৰণে কৈছোঁ আমি প্ৰমোদ বড়োৱে যিটো সুইচাইড কৰিব লগা তাৰিখ এইটো পৰিল এপ্ৰিল মাহত 9 তাৰিখত পৰিছে 9 তাৰিখত दा बेफोरबायदि लिडारखौहाय जोङो माबोरै सायख'नो हानो दा बिसोरबायदि लिडारखौ गुबुन स्टेटआवहाय बेफोरबायदि गसंनानैहाय लेक्सार होयोब्ला जाम्बा आदुवासो होननानै बुंगोन रायजोफोर अब्ला दासिमबो बर' हारिया बिसोरबायदि एकदमबारे गोसोआवहाय साननो रोंथारै नलेज गैथारै मानसिखौनो सिप फसंनो होननानै सानबावोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन बर' हारिनि गेजेराव मा दङ दा जोङो खोनानो मोनदों बावैसो सिगां दावराव देख्रेब सारा ओरैहाय हाग्रा बिफाननि जे मन्त्रि रन्जित बसुमतारीनि न'आवहाय थांनानैहाय बाथ्रा सावरायनो होनदोंमोन होननानै बुंदों बियो हानि सोमोन्दै दा गरखाफोरनोहाय हा हगारनाय बाथ्राखौहाय लानानै बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदों बेखौ जोङो खोनाखादों दा बिथाङा लोगो मोनाखै होननानै बुंदों नाथाय बै समाव जे गारबोबाय जेसेबां बोसोर गारबोबाय 36 बोसोरसिमहालागै जोंनि बर' हारिया हा हुनि थाखायनो दावहा नांबोदों नाथाय 2003 मायथाइनिफ्राय जे बे दावराव दावसिखौहाय फोजोबनो थाखाय बिटिसिआबो एकर्ड खालामदों रायजोफोर बिसोरहाबो आखाइ गैया नङा बिसोरबो आखाइ दङमोन बिपिएफ पार्टियाबो दा बिपिएफ पार्टिया मा खालामदों गावसिनि भट बेंकखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय सोर नेशनेल सोर लकेल रावखौबो सिनायाखै बिसोरो ट्राइबेल नन ट्राइबेल रावखौबो स्टाडि खालामाखै बै समावहाय ट्राइबेलफोरनिफ्राय नन ट्राइबेलफोरखौहाय बाहेरायाव दोननांगौ बेफोरखौहाय बिसोरो सानफेराखै नाथाय दावराव देख्रेबमोन बायदिया मिथिखायो बे बाथ्राखौ मिथिखायो बिसोरो नाथाय बिसोरो मोनथिसेयावबो 10 बोसोर गुबुन हारिखौनो नन ट्राइबेलखौनो बिथांमोना एमपि फसंनानैहाय बर' हारिनि गेजेरावहाय बर' अबर' दावराव सोमजिहोबोनायखौहायसो जोङो नुबोदों रायजोफोर बै समावहाय दावराव देख्रेबआबो दैदेनगिरिखा अब्ला जों सोरखौ आसि थुनानै दिन्थिनो बिथांमोनखौनो दिन्थिनांगोन दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रालाय बहा मिथिनो दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दा नैबे डेभेलप जानाय समावहाय बिसोरो नुगासिनो दङ नाथाय बै समनि जाथायखौ बिसोरो मिथिया रायजोफोर दा दिनै दावराव देख्रेबमोन बायदिया बै समावहाय उदैनि ओंखामा बिसोरहा थोजासे दंखायोमोन दा बिसोरहा नांगौखिनियाबो दंखायोमोन बेनिखायनो हा हुनि थाखाय जातिनि थाखाय साननो हानाय गोहोआ दावराव देख्रेबमोन बायदिनाव गैयामोन रायजोफोर नाथाय दिनै बिथांमोननि उदैनि ओंखामा सेनानै जाजाबाय थोरसिनिफ्राय सेनानै लाजाबाय बिथांमोननि लामाया गोथेबाय दा बेखौहाय बेखेवफिननो थाखाय इनडाइरेक्टलि बिपिएफ पार्टिजोंहाय सापर्ट खालामनानैहाय दावराव देख्रेबमोना बे बाथ्राफोरखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय बेखेवनानै होदों नाथाय नोंथांमोना खोनासं हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा मा बुंदों जोबजासे भिडिअखौ खोनासंब्लानो जाबाय बिटिआरबासि आसामबासिफोरखौ सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनानै आब्रुथि समाज दानायाव हेफाजाब खालामनो हाथों बेखौ आं अबंलावरिनिसिम आरज गाबबाय मिडियानि गेजेरजों आंबो फंनैसो बाथ्राखौ खोनादों जे साननैनि सिगां जोंनि जा बिटिआर सरकारा गुरखाफोरनो गुरखा सार्टिफिकेट होनायनि सायाव हानि बाथ्राखौ लानानै बेले बेजे बाथ्रा ओंखारदों आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होनो नागिरदों जे गुरखाफोरा भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्रायनो ग्रेजुवेट सार्टिफिकेट मोनखानानै बिथांमोननो पार्टिकुलारलि माखासे थावनियाव हानि मोनथाय मोननायनि थाखाय राहा खालामनानै होदों फारसेथिं 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जोंनि जा नैथि बर' एकर्ड बिटिएडि एकर्ड
बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसिआ ट्राइबेलफोरनि अनगा जेसेबां कमिउनिटिफोर दङ बिथांमोनखौ बनाफाइड सिटिजेन हिसाबै गनायना लानानै जायफ्रा बिटिसि क्रिएशन जानायनि सिगांनो बेवहाय दंफैखायो बिथांमोन हानि मोनथाय होनायनि बाथ्राखौ रोखा लिरनाय दङ। दानिया मोनसे बाथ्राया रोखा जे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बनाफाइड सिटिजेन हिसाबै मोनखानाय हानि मोनथायखौ बा जोंनि 6 शिड्यूलनि जा रुल दङ बे रुलखौ दिनै जोंनि सरकारा गुरखाफोरनो गुरखा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों हानि एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टआव बाहायनो हागोन होननाया बे नङा जे बिटिसिनि कमप्लिट रुलखौ बियो बिथांमोना ब्रेक खालामनो हागोन। बेवहाय जों मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन। बिटिसिनि सिङावहाय सोरबाया जुदि हानि मोनथाय नागिरनो नागिरदोंब्ला काउन्सिलनि सिङाव बियो बिटिसि क्रिएशननि सिगां जाथारनांगोन बनाफाइड सिटिजेन हिसाबै। बियो गुरखायानो जा आदिबासियानो जा मुसलमानानो जा जेखि जाथि जनगोष्ठियानो जायाथों मानो बिथांमोना जुदि बनाफाइड सिटिजेनब्ला बिथांमोना हानि मोनथाय मोनगोन। नाथाय बनाफाइड सिटिजेनबाबो काउन्सिलनि सिङाव थानाय 19टा BLM ब्लक बे BLM ब्लकनि सिङाव बिथांमोना हानि मोनथायखौ मोनो जुदि बिथांमोना BLM ब्लक क्रिएशन जानायनि सिगांनो बै BLM ब्लक एरियायावहाय सिगांनिफ्रायनो रायजो जाबोबाय दङब्ला। दानिया जोङो मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन जे काउन्सिलाव बिथांमोननो जों जुदि ग्रेजियारनिफ्राय गुरखा सार्टिफिकेटखौ होनाय जादोंब्लाबो गुरखा सार्टिफिकेटआ कमप्लिटलि बिथांमोननो डिफेन्सिभ होनो हाया। बे बिनि गेजेरजोंनो मैया दाखालिसो फैनाय मानसिफ्रा गुरखा सार्टिफिकेट लानानै जोंनि गेजेराव हानि मोनथाय मोनगोन होननानै। नंखायनो सोरबाया एक्सक्लुडिं द ट्राइबेल कमिउनिटि सोरबाया जुदि बिटिसिआवहाय हानि मोनथायखौ लानो नागिरदोंबा जोंनो मोनथाम बुस्थुखौ क्लियार होनांगोन। बिथाङा बिफोर द क्रिएशन अफ बिटिसि नि भारतीय सिटिजेन जाथारनांगोन। 2 नाम्बाराव बिफोर द क्रिएशन अफ बिटिसि भारतीय सिटिजेन हिसाबै बिथाङा बेवहाय रायजो जादोंब्लाबो BLM ब्लकआव आफ्टर द क्रिएशन अफ द BLM ब्लक बिथाङा हानि मोनथायखौ मालाबाबो मोननो हाया। थामथियाव बिथाङा इन्डियान सिटिजेन जाथारनांगोन बेस्ड अन द लिगेसि डाटा अफ इन्डियान सिटिजेनशिप। दा बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ जाय बिथांमोना होनो हागोन बेवहाय गुरखायाल' नङा मुसलमानानो जा गासैबो नन ट्राइबेलफ्रानो बे बुस्थुखौ जोङो डकुमेन्ट्स हिसाबै साबमिट होथारनांगोन होमब्लासो हानि मोनथायखौ मोननो हायो। खिन्थु नैबे गुरखा सार्टिफिकेटनि गेजेरजों हानि मोनथाय मोननो हायो होननाय रावा नंखाय राव। ट्राइबेल BLM ब्लकनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबफैनाय माखासे आयेन बेरेखायै हाबफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना होबथाहरा बा बिसेसकरि नैबे चिरां जिल्लानि मजाबारि ओनसोलाव इलिगेल इनफर्समेन्ट खालामनाय बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोना नोंनि सायाव बा बिटिआरफोरनि सायाव माखासे बाथ्राखौ मजाबारि ओनसोलनि जा हानि जेंना बे हानि जेंनाया बिपिएफनि समनि जेंना। बिपिएफनि समावसो बिथांमोना बेवहाय इनक्ल'ज जादों जोंनि समाव इनक्ल'ज जाया। आं दाना बिपिएफनि समाव इनक्ल'ज जादों होननानै बिपिएफखौबो सोंखारिनो नागिराखै। कमप्लिट भारत आसामाव जेसेबां बेलेग ब्लक दङ बे BLM ब्लकआ अलमस्ट माने 60-70% दिनै इनक्ल'ज जाबाय नन ट्राइबेलफोरजों। आरो सेम कन्डिशनानो बिपिएफनि समाव मजाबारि एरियाया इनक्ल'ज जादों। दाना मोनसे खोन्थाया जादों बिथांमोन सोर होनदोंमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब बिथाङा गावनो बिपिएफनि एडभाइजार आरो बिपिएफनि समाव बिथाङा बे खामानिखौ मावसेयावबो गावसोरनो पलिसि खालामनानै भट बेंक हिसाबै बाहायनो थाखाय बे फाइलखौ खेबथाम आप एन्ड डाउन गोजौनिफ्राय गाहायसिम लांलाय लाबोलाय खालामबाय थानानै गावसोर 70 बोसोरखौ हगारदों। खिन्थु जोंनि सरकारा मानो गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे मजाबारि BLM ब्लक एरियानि जा हा बे हाखौ अकुपाय खालामना थानाय जोंनि मुसलमान माइनरिटि भाइफोरखौ
भाइफोरजों जों दिनै सावरायगासिनो दङ जों बिथांमोननो होनदों आयेनाथैनो बेलेग ब्लकआवहाय नंथ्राबोला आफ्टार द क्रिएशन अफ द बेलेग ब्लक हानि मोनथायखौ मोननो हाया गतिके नोंथांमोना भुलाव बेवहाय हाबखांबाय हिसाबै बे हाखौ हगारनायनि बेबस्था लानांगौ जों सावरायबाय दङ सावरायनायनि गेजेरजों दा बिथांमोना हाखौ हगारनानै थांनो राजि खिन्थु जेराव बिथांमोना बिटिसि एकर्डनि रुल बायदियै बनाफाइड सिटिजेन जोंनि बिटिसिनि नागरिक जाबाय गतिके बिथांमोनखौ जोङो सैमा अमा बायदि हरनो हाया जायनि जाहोनाव बिथांमोनखौ दोननो थाखाय आउटसाइड बेलेन ब्लक जेनेरेल एरियायावहाय सरकारि लेन्डआवहाय माबा मोनसे होनायनि हा एसे होनानै न' लुना थानो हानायनि बेबस्थानि गेजेरजों जोङो होनो थाखाय राहा लागासिनो दङ आरो बेखौ जोंनि मजाबारि एरियानि मुसलमान माइनरिटि भाइफ्रा दिनै राजि जाबाय जोङो इभिक्सन खालामालासेनो जेरावहाय जों बे खामानिखौ जोङो समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों खिन्थु बिपिएफआ मानो इभिक्सन बाथ्रा रायलायदों बेखौ जों बुंनो हाया खिन्थु मजाबारिनि जा इसु बे इसुखौ बिपिएफआ समाधान खालामनो हायाखै जों समाधान खालामनो थांगासिनो दङ स' अब्ला रायजोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला रायजो राजाफ्रा आंखौ निमाहा होनो हागोन आरो जुदि नोंथांमोना आंनि बुंनायखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो नोंसोरबो खालामनानै लाब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि